पुलिसफ्रा जोंजों एसे एनै सापर्ट होनांगौ जोंनि साननायफोरखौ एसे एनै जेनेबा माबा होनांगौ आरो बेनो जोंना खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि बिटिआर इनफ'स्टुडियो इउटुब चेनेलाव आङो बरायनानै लाफिनबाय दिनै आं मोनसे गुरुत्वपूर्ण बाथ्रानि सायाव सावरायनो नागिरदों डिसकासन खालामगोन स' बिनिखायनो नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबोद सिनायनो हागोन आरो जुदि भिडिअआ जुदि हेल्पफुल जादोंबा नोंथांमोना शेयार खालामनानै होनो हागोन मानोना बे बाथ्राया खोब सिरियास जाबाय आं ओंखायनो नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लानानै फैबाय लोगोफोर नोंथांमोना नुदों मैया जे क'क्राझार सालाखाथिनि माखासे आइजोफोरा दिनै ओंखारनानै ससियेल मिडियायावहाय बुंनाय बेनो जाहैबाय मा सालाखाथियाव जेनेखि दान मोनसे खावसेनि सिगां माखासे साब्रै जेनेखि लांसोनिया मुस्लिम बे सेंग्राफ्रा सासे बर' 13 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों आरो बेखौ न'आव खिन्थायोबा बुथारनो धमखि होनानै जाय गथ'आ दिनै मास मोनसे खावसे खुनु रावनोबो खिन्थायाखैमोन गिनानै नाथाय बिनि देहाया लोरबां जालांनायनि खाथिराव जोंनि न'खरनि मानसिफ्रा बेखौ सोंनायावहाय बे लासैनो खिन्थानांगौ बायद' जानानै फैबाय दा बेजों लोगोसे दिनै आं बेखौनो रिकमेन्ड खालामनो लुबैदों कि जोंनि बर' सुबुंफ्रा जायफोरनाखि बिसोरजों खाथि खाथि सोमोन्दो थानानै एबा रायजो जानानै दङ बा गामि नांजाबनानै गामि साखाथि फाखाथि जायफोरनाखि बै जेनेखि मुस्लिम सुबुंफोरनि साखाथि फाखाथि रायजो जादों बिसोरो जोबोद मोनसे मा होननानै बुङो बिराद सांग्राङै थानांगौनि गोनांथि दङ मारै होननानै बुङोबा जोंनि मानसिफ्रा एसे रायलायनायावनो गलियो सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बा हाबा जाखानाय हिनजावानो जायाथों माने बिसोरो मा खालामो कि फार्स्टआव बिसोरो फुस्लायग्रो मानसिखौ मोजां मोजां रायलायग्रोनानै माने मोजां मोजां रायलायनोसै माबा मोनसे गोदै गोदै बाथ्रा रायलायनानै मानसिखौ माबोरैबा फुस्लायनानै गावजों माने मिलायनानै लाग्रोनो हायो बेखौ बिसोरो सिगां नायग्रो जेब्लानाखि गासैबो बाथ्राखौ रायलायनो हाबाय बिलकुल रायलायनो हानाय जाबाय अब्ला बिसोरो नोंखौ फुस्लायनानै नोंनो माबा मोनसे प्रल'भन खालामनानै माने गावनि गोसोनि जेनेखि लुबैनाय बेखौ बिसोर सुफुंनो सिन्था खालामो बेनिखायनो बिसोर मा खालामो उनावहाय जेब्लानाखि बिसोरो गोमोन गोमोन जाबाय जोंनि बे बर' सिख्लाफ्रा एबा बर' हिन्जावफ्रा अब्ला बिसोर मा खालामबाय बै आइजोजों बिसोरो देहायारि सोमोन्दो लाखिनाय हाबा लानो मा खोथा होनाय जुलि जानो खोथा होनाय बेबायदि मोनसे लब दिन्थिनानै लानानै थांनोसै आरो मास मोनसे मास मोननैनि उनाव हाबा जानानै बुथारनाय मालाबा फासि नांनानै जेनेखि फासि नांनानै थैबाय होननानै मोनथिनाय बे बाथ्राखौ जों मोनदों नाथाय जों बेखौसो मिथिनांगौ दि बिथांमोना माबायदि जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय माबायदि मैहुर खालामगासिनो दङ माबोरैबा बिसोरो जोंखौ एबा बर'फोरखौ माबोरै मा पलिसिनि गेजेरजों खायदा कौशलनि गेजेरजों बर' हारिखौ माबोरैबा माने फोजोबनो हायो नामा एबा लाभ जिहाद खालामनानै माने जोंनि माखासे बर' हिन्जावफोरखौहाय बिसोरो गोसो थोनानै माबा प्रल'भन खालामनानै उमुगाव साख्रि होगोन होननानै जे लानानै थांनाय नोंथांमोना गोबां खोनागासिनो दङ दा बेनिखायनो जोंनो सांग्रां नङा आं बेखौ बुंगोन स्पेसियेलि जोंनि बर' माखासे हिन्जावफ्रा सांग्रां नङानो जोंनि बर' हिन्जावफ्रा जि मा जायो मालायनि गोदै रावाव गोजावो आरो बिसोर लोगो जाफानाय हिसाबै मालाबा रिसार्ज सोनानै हरगोन माब्लाबा ब्लाउस गांसे बायनानै हरगोन माब्लाबा सेन्देल जरासे बायनानै हरगोन अब्ला बेयावनो जोंनि बर' हिन्जावफ्रा मा होनोसै बिराद मोजां बै मुस्लिम हौवायासो ओरैबायदि अनो रिसार्ज जानानै हरो गस्ला बायनानै हरो ब्लाउस बायनानै हरो जोंनि बर'फ्राथ' रावबो बिदि बायनानै होआ नै बिथांमोना बेबायदि सानफ्लांगानोसै नाथाय बेजोंनो बिसोरो लास्टबाराव गलिलांनानै बै जेनेखि मुस्लिम हौवाजों हाबा जानोसै उनाव गावनो उपाय गैया बायद' उनावहाय मास मोनसे मास मोननै उनावहाय थैनो गोनां जानानै फैनोसै मानो गाव जाय मानसिजों थांदों बेबो हिनजाव गोनांखा सानै साथाम हिनजाव गोनांखा अब्ला बै न'खराव थांनानै बेहा मा सान्स जाहैनो लास्टबाराव बिजावजालिफोरजों दावराव जानानै गावनो फासिनानै थैनाय एबा फासि होनानै बुथारजानाय बेफोरबायदि बाथ्राखौ जों दिनै खोनागासिनो दं दा लोगोसे जाहैबाय मा सिख्लाफोर जायफोरनाखि सिख्लाफोर उन्दै उन्दै गथ'साफोर एबा जायफोरनाखि फरायफुनाय सिख्लाफ्राबो दिनै बिसोरनि लाभ जिहादाव मा जानानै दङ गब'नानै दङ दिनै जोंनि मानसिफ्रा सांग्रां मोनब्ला जोंनि बर' आइजोफ्रा सांग्रां मोनब्ला जायफोरनाखि गावनि लाइफनि थाखाय सानो जायनाखि गावनि जिउनि थाखाय सानो जायनाखि गावनि जिउनि फारसे अननाय दङ आरो जायनाखि गावनि हारिनि फारसे अननाय दङ बेफोरबायदि मानसिफ्रा मालाबा बेफोरबायदि प्रल'भनाव एबा बेफोरबायदि मानसिखौ माने फानदायनायावहाय रावबो गोजावा
माने खुद गावनो सांग्रां नंखाया गावनि गोसोआनो माने ओरैजाहांखा नालाय स' बैफोरबायदि मानसियानो मालाबा मालाबा सौग्रावो नाथाय जाय दिनै सालाखाथि क'क्राझार सालाखाथियाव जानाय जाथाय बे जाहैबाय सासे नाबालक गथ'सा हयथ' बिसोरबो हयथ' दुगैनो थांदोंमोन बा गेलेनो थांदोंमोन बाहाय बिसोर धमकि खालामनानै बेखौ जिनाहारि खालामबाय स' बे बिराद लाजिथाव बेनिखायनो आं बुंनो नागिरदों जायफोरनाखि बे मुस्लिम एरियायाव साखाथि फाखाथि फोनांजाबनानै दङ आरो बिसोरनि हाथाय बाजार जालाबाय थायो स' बैसोर बर' आइजो एबा सिख्लाफ्रा सांग्रां जानाया मोजां आं बेनिखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंसोर जुदि सांग्रां नङाबा नोंसोरबो नोंसोरनि लाइफआ स्पइल जालांखागोन सानसेबाबो मानोना नोंसोर बिसोरनि मुहिनि गोनां रावाव गोजावखागोन जेब्लानाखि नोंसोर बिसोरजों रायलायबाय जेब्लानाखि फार्स्ट नों मिनिक लाब्लानो जेब्लानाखि रायलायगोन लासैनो नों बिनि माबायाव गलिलांखाबाय नाथाय नोंथांमोना नुदों बेनाव मा दं माबा धोन सम्पति दङ ना बिनि बेकग्राउन्डआव मा दं नोंसोर रावबो नाया बियो मा सोरबा मिस्ट्रि मावनो फैदोंमोननो खारफालांबाय सोरबा खल बानायग्रा मिस्ट्रि फैदोंनो खारफालांबाय सोरबा वाल बानायग्रा मिस्ट्रि फैदोंनो खारफालांबाय मानो बेनि न' बांखौ नायहरदोंना बेनि न'खराव सोर दं बेखौ नायहरदोंना बेहादि बिसि दंखायो नों बेखौ मोनथिदोंना बेहा सोर बिनि महर मुस्रिखौ नायदोंना नायाखै अब्ला मानोथो खारफालांखो मानोथो दिनै नों बोलि जानांखो दा जोंनि मानसियानो सांग्रां नङा आं बेखायनो बुंगोन जोंनि मानसियानो सांग्रां नङा जोंनि बर' हिन्जावफ्रानो सांग्रां नंखाया आरो जायफोरनाखि बैफोरबायदि आखुनि मानसिफ्रासो बिदियाव गोजौखायो जायफोरनाखि जायखौ जों बर'आव गाज्रि सोदोब बाहायो आं बेखौ बुंनो हानाय नङा बैफोरबायदि मानसिनि आखुनि मानसिफ्रासो बिदियाव गोजावनानै बेफोरबायदि गोदाव सोराव आरिथानि गावनि जिउखौ फोथैनानै लानांगौ गोनां जानानै फैयो जाय गावनि सायाव सांग्रांखा जाय जेब्लायबो कनसियासखा गावनि सायाव जेब्लायबो जिउखौ लानानै सानो गावनि हारिनि थाखाय सानो गावनि भबिष्यतनि थाखाय सिन्था खालामो बेबायदि खालामग्रा मानसिया एक्सिडेन्ट जायानो खिन्थु जाय दिनै सालाखाथियाव खालामनाय घटना बै साब्रै जेनाखि मुस्लिम सेंग्राफोरखौ आं बेखौनो खावलायगोन हमनो मोननाय लोगो लोगोनो बेखौ जेरैबाबो फासि होनांगौ आरो जेब्लासिम फासि होनाय जिनाहारि खालामनायखौ फासि होनाय जुदि आयेन जेब्लानाखि गैया अब्लासिम बियो आरो बारायबाय थागोन बेखौ रावबो गिनाय नङा मानो 10 बोसोर 20 बोसोर जेब्लाबो नों गफिनोबा आरो बेखौ सोरथो गिनो गोसोबायदि खालामगोन गावनि लुबैनायखौ सुफुंगोन मालाबा उन्दै 7 बोसोर 8 बोसोरनि गथ'खौ जिनाहारि खालामगोन जेल जागोन मानोना थैया 10 बोसोरनि उनाव गफिनगोन आरो गुबुनाव खालामफिनगोन थांफिनगोन अब्ला सोर गिगोन दाना स' बेनिखायनो जोंनि बिटिआरनि सिएमआ बेनि सायाव इनिसिएटिभ लानांगोन मानोना जोंनि बिटिआर हालामाव जानाय बे घटना आरो जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बेखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम बुंहरनांगोन जे बेनि सायाव गोख्रै इनिसिएटिभ लानांगौ आरो गोख्रों मोनसे आयेन जानांगौ कि आरो बेखौ फासि होनांगौ दिनैसिमबो फासिनि सोदोब खोनाफेराखै आं फासि होनानै बेखौ जेब्लानाखि जों मा खालामगोन बिनि जिउखौ फोजोबगोन अब्लासो जायफोरनाखि मावनो थांगासिनो दङ बे सासे मानसि फासि बोलि जानांनायावनो 100 जन मानसिया गिखांगोन आरो बेफोरबायदि आखुथायनिफ्राय जानगाराव थागोन दा बेफोरबायदि खामानिखौ जोंनि मानसिफ्रा मावाखै आरो फिन आं गोरबोनिफ्राय खावलायबावदों जोंनि बर' जायफोरनाखि आइजोफोर एबा सिख्लाफोर देरफुनाय जायफोरनाखि सिख्लासाफोर दङ नोंसोर जेब्लायबो सांग्रां जा मालायनि जेनाखि बै मुस्लिम सुबुंफोरनि गोदै गोदै बुंनाय बिसोरनि राव दा गोजाव बिसोर रिसार्च खालामनानै हरबानो बिसोर गस्ला मोनसे बायना हरबानो ब्लाउस मोनसे बायना हरबानो मिनि गाख्लायलायनायसो मिनिनानै रायलायबानो कि बियोनि गोसोआ गासिबो मोजांजोब बेखौ भुलावबो दा सान नङाबा नों गावखौनो फोथैना लानांगोन आरो नङाबा नों बै मुस्लिम नों बोरै जानांगोन आं बेखिनिखौ बुंबाय थेंक इउ